हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय बाइबेलनि सोंथिफोर that means बाइबेल क्विज दिनै आङो लानानै फैबावलायबाय। स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मिथियैखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि डियर भिउअर्स साफ्रोमखौबो बेखौनो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो गोबांथार समावनो बाइबेलफोरखौ जोङो फरायनाय जायो नाथाय माब्लाबा जोङो बावो। बे बावनायफोरखौहाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोसोखांफिननो हागोन बा माबा मोनसे उन्नति जागोन होननानै आं बेखौनो मिजिंथिदों आरोखि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर एस्पेसियेलि दिनैनि दिनजों जे भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव बे लाबोजादों आरो बे भिडिअखौ आं सानदों जायफ्रा सानडे स्कुलाव बिराद मेजर बाहागो लायो बे सानडे स्कुलाव मेजर बाहागो लाग्राफोरनिसिम मोजां जागोन होननानै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरो स्पेसियेलि जों साफ्रोमबो जोंनि सानडे स्कुलाव हाबग्राफोरल' नङा जों ख्रिस्टियान साफ्रोमबो जानो हागौ व्हाट एभार एज वी आर जिखुनु जा जों बैसोनि जों जाया मानो बाइबेलनि बाथ्राफोरखौ मिथिनाया सासे ख्रिस्टियान जानानै इनायनो गोनांथार। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर फैदों अब्ला दिनैनि बाइबेल क्विजखौ जोङो सुरु खालामदिनि अब्ला बे समाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आङो नोंथांमोननिसिम गासै only 7 क्विज दिनै आङो लानानै फैदों। बे 7 क्विजखौनो नोंथांमोना खोनासंलांगोन होननानै आं मिजिंथिदों। अब्ला फैदो जोङो दिनैनि भिडिअखौ बा दिनैनि क्विजखौ जोङो सुरु खालामदिनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नाम्बार 1 कुइसना बेनो जाहैबाय जे गिबिसिन जिसुजों बिदा फंबाय सानै जेनाखि जिसुजों सेला सायख'जानाया सोरमोन नोंथांमोना मिथिगौ ना? That means गिबिसिन जिसु ख्रिस्ट'जों सानै बिदा फंबाया जे जिसुआ गावनो सेला सायख'दों बे बिदा फंबाय सानैया सोरमोन नोंथांमोना मिथिगौ ना? आसा खालामो बेखौ मिथिगौ। बेनि फिननायानो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर सिमन आरो आन्द्रियास मिथिगौ ना? बे सिमन आरो आन्द्रियासखौ जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दंमोन अब्ला बियो गावनि सेला खालामनो थाखाय बियो लेंदोंमोन बे बिदा फंबाय सानैखौ। बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोना मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 1 बालाबनि 16 सिरि। दानिया फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर 2 नाम्बार सोंथि 2 नाम्बार कुइसआव फैबाव दिनैलाय बेयाव बेबायदि लिरदों बबे नोगोरखौ दाबिदनि नोगोर बुङो मिथिगौ ना? Which city is called the David city? बबे नोगोरखौ दाबिदनि नोगोर होननानै बुङो नोंथांमोना मिथिगौ ना? बेनो जाहैबाय बेथलेहेम। बेथलेहेमखौहाय दाबिदनि नोगोर होननानै दिनै मिथिनाय जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोना मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 2 बालाबनि 4 सिरि बेयाव थाङोब्ला नोंथांमोना मोननो हागोन। दानिया फैदो नाम्बार 3 कुइसनावहाय थामथि सोंथियाव सोंदों गलगथानि ओंथिया मा नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिराद इजि। गलगथानि ओंथिया मा? बेनि फिननायानो जाहैबाय खर' बेगें। गलगथानि मिनिङानो जाहैबाय खर' बेगें होननाय जायो। बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो द प्लेस अफ स्कल जायखौ इंलिसाव जोङो मिथिनो हायो। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 27 बालाबनि 33 सिरि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव दानिया फैबावदोलाय 4थि सोंथियाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर 4थि सोंथियावहाय बेनो जाहैबाय जे सिथाव गुरबा आरो ना मानैखौ 5,000 मानसिनो जाहोनानै बेसेबां आग्लायामोन
दा बिराद इजि कुइसन ना मा होननानै बुंदों 5 loaves माने गुरबा सिथाव आरो ना मानैखौ जाहोनानै बेसेबां खादा दिनै आग्लायामोन तो बेनि एन्सारानो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर 12 baskets 12 खादा 12 खादा दिनै आग्लायदोंमोन मिथिगौ ना सेलाफ्रा 12 खादा दिनै हुखांनो मोनबावदोंमोन आग्लायनायफोरखौहाय तो बे बाइबेल सिरिखौ मोननो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गाहाम खौरां माथाइनि 14 बालाबनि 20 सिरि Gospel of Matthew chapter 14 verse 20 Now number 5 question बाथि सोंथियाव फैबावदोलाय दे जिसुनि क्रुसाव मा टाइटेल होनाय जादोंमोन What title has given on Jesus cross अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दा जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव that means गोजौआव जे जिसु ख्रिस्ट'खौ दोगथाबदोंमोन बे क्रुसाव दोगथाबनायनि गोजौआव मा टाइटेल होनाय जादोंमोन दा इजि एन्सार ना दा बेनि फिननायानो जाहैबाय बेनि एन्सारानो जाहैबाय नाजारेथनि जिसु जुदायारिफोरनि राजा होननानै जिसुखौ दोगथाबनायनि सायाव बा जिसुनि क्रुसनि सायाव बेबायदि टाइटेल होनाय जादोंमोन मा टाइटेल नाजारेथनि जिसु जुदायारिफोरनि राजा तो बे बाइबेल सिरिखौ मोननो हागोन Gospel of John chapter 19 verse 19 गाहाम खौरां जहननि मा 19 बालाबनि 19 सिरियाव नोंथांमोना थांबा बेखौ मोननो हागोन तो dear friends dear viewers let's go now number 6 question दथि सोंथियाव फैबावदोलाय बे समावहाय बेयाव बेबायदि सोंदों दे जिसुनि सेलाफ्रा बबेयाव ख्रिस्टियान गिबिसिन मुंख'जेन जादोंमोन नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना जे जिसुनि सेलाफ्रा बबे जायगायाव गिबिसिन ख्रिस्टियान मुंख'जेन जादोंमोन बेनि सिगां नो ख्रिस्टियान्स जिखुनु ख्रिस्टियान होननानै मिथिनाय जाया बा गाबज्रिनाय बुंनाय जाया तो बेखौनो दिनै सोंदों जे जिसुनि सेलाफ्रा बबे जायगायाव गिबिसिन ख्रिस्टियान मुंख'जेन जादोंमोन तो बेनि एन्सारानो जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर एन्टिअ होननाय जायगायाव जिसुनि सेलाफ्रा गिबिसिन ख्रिस्टियान मुंख'जेन जादोंमोन मा जायगायाव एन्टिअ जायगायाव तो बेखौ मोननो हागोन थोनहर जानाय 10 बालाबनि 22 सिरि Acts chapter 11 verse 26 बेखौ नोंथांमोना मोननो हागोन आरोखि तो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर now last question जोबथा सोंथियाव दाना जोङो फैबावदिनिलाय बेयाव बेबायदि सोंदों नुजा होजानाय बिजाबनि मथेब्ला जिसुनि जिउनि मुकुटखौ मोननो मा खालामनो नांगौ नोंथाङा मिथिगौ ना बेखौ नुजा होजानाय बिजाबनि मथेब्ला that means according to the revelation जिउनि मुकुटखौ जिउनि मालाखौ मोननो थाखाय मा खालामनो नांगौ नोंथाङा मिथिगौ ना दिनै जोङो ख्रिस्टियान जाबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो गोबांथार बयबो आसा दं भरसा दं जिउनि मुकुट जिउनि गोथांनि माला गोथांनि मुकुटखौ गाननो मोननो थाखाय जोङो दिनै बयबो नेनानै दं हांखुर जानानै दं एक ख्रिस्टियानफ्रा नाथाय बे जिउनि गोथांनि माला बा जिउनि मुकुटखौ मोननो थाखाय मा खालामनो नांगौ नोंथाङा मिथिगौ ना अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दा बेनो जाहैबाय नोङो बेनि एन्सारानो जाहैबाय नोङो थैनायसिम फोथायजाग्रा जादो मिथिबायना नों जोंखौ बुंदों थैनायसिम फोथायजाग्रा जादो होननानै बुंदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर तो बेखौ मोननो हागोन Revelation chapter 2 verse 10 नुजा होजानाय 2 बालाबनि 10 सिरियाव बेखौ मोननो हागोन जे नोङो थैनायसिम फोथायजाग्रा जाब्लासो गोथांनि माला जिउनि मुकुटखौ जोङो मोननो हागोन नोंथाङा मोननो हागोन
थ' आंबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय